आरो ओइलाय दासो दे आरो हेलो फ्रेंड्स नोंथांमोननि बेबी ब्लॉग बायदिसिना बयखौबो बारना थाबाय जाय नोंथांमोना आंनि चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखै प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय गाइस तो दायो माने मिथिखाबाय जानांगौ आर'नाइ लादों ओमफ्राय गामसा गाननानै ओमफ्राय दायो जों आं थांनो नागिरदों ना मन्दिराव थांनो नागिरदों खुलुमनो तो नोंथांमोना एसे सापर्ट खालामबानो जाबाय आरोना गाइस तो एसे लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय तो 100 लाइक कमप्लिट खालामना होबानो जाबाय बे भिडिअ'आव गाइस तो ओंखाम गोरलै जानाय फोरबोनि बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरनाय थाबाय जाय नोंथांमोना जाय बिदि माबा फालिनाय जायो आरोना कमेन्ट खालामबानो जाबाय तो माने ओंखाम गोरलै जानाय माने माबायाव मन्दिराव माबा बावो नालाय तो बेयावनो थांनो नागिरदों आरोना आं दायो तो एसे खुलुमना फैनोसै आरोना खुलुमनानै फैनोसै तो नोंथांमोना भिडिअ'खौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना गाइस तो लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय सापर्ट खालामथारालै रावबो एसेबो तो गाइस आंना साइकेला इदिनो थांसै दा गाइस तो भिडिअ'खौ नायलांबाय थादो आरोना गाइस थ'दो भिडिअ'ल' आरामसे साइकेल लानांगौ जायो गाइस रावबो नायखाया मिथिखायो गाइस थेवब्लाबो लाइक खालामनांगौ जाबाय 100 लाइक खालामनांगौ जाबाय गाइस थ'दो बिदिब्ला मन्दिराव गाइस ayo saping saping kolong kemana sana dong ayo guys dayo mana Wmkham mana alang video na kita alang video ini ompay dah mana batu ompay na aras ompay dah ompay dah ini timper na kita alang video ini ini mondira ini mondira itu apa guys ini na ini mondira oh dua na alang ada na man video na kerja kerana lasing simu na nang boleh kasih ini aja, ompay janai loंनाय सेनाव खालामदो बयलारदो जाखावनांगौ दा सुथुबाय lai सेनाव एदिखौ सेनाव नै दा guys dayo जोङो थालिर लानो फैदों भिडिअ बानायनो फैदों थालिर लानो नायदों गाज्रिनो ओइ जामोननाव फैलै नोंसानाव थांगोन ओइनो थालिर लानोसै खोदा गाज्रि जानो थालिर लानोसै सान्दुं गोसाथारलै sama nak kena be dia main ba sama nak bulan dua main lama kan dah guys video को अंडा क्लिक करना ठीक है ना वीडियो को मत स्किप मत करना इखान पे वीडियो का so guys stay हमारा मिशन कंप्लीट हो गया है गाइस माने 50 खालामखाबाय आरोना ओमफ्राय थालिरा खाथियाव गैला नङा खाथियाव गैयिखायनो हाननाय जायासै एसेल' 50 फोर जागोन ना जायाथायलाय बेखिनि थोगोना थोआ मिथिला आरोना गाइस
ओमफ्राय दा थांलायनोसै मन्दिराव माने भिडिअ लानो हाया आरोना माने लानो लाजियो आरो बिनि थाखायनो लानो हायाखै गाइस नोंना नङा हिरो हेन्डसाम नांखादो दिनैखौ सोना मेरा जानुखौ हेलो गाइस भिडिअखौ माने बेसिमाव दोनथ'नाय जाबाय आरोना भिडिअखौ मोजाङै लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय दे गाइस गान रोजाबनांगौ गासै दानि मेसिम रोजाबना है गासै रोजाबनानै रोजाबनानै दानि मेसिम रोजाब माला बुंखां है गासै है गासै रोजाबनाय है नायदो इले केमेरा नायदो गासै रोजाबनाय रोजाब रोजाब जल्दी रोजाबनाय रोजाब लादो इले नुदो नुदो गासै दाल मेसिम रोजाबनाय दे गान रोजाब माने पासताला बिल्डिं रोजाब नोलै रोजाब मन रोजाबलै रोजाब रोजाबनाय रोजाब गासै पासताला बिल्डिं रोजाबना हो दे मिथिबाय ने दे पासताला गानखौ रोजाबना दे रोजाब हो रोजाबग्रो दे सिंगारा थांबाय नो रा दे रोजाब गोसा रोजाब आं रोजाबनाया बायदि हा माखौ दे नायदो दे दालमिया सिमेन्ट रोजाब दे मादो रोजाबनो आरो ओइलाय दासो दे आरो ओमफ्राय आरो मा गानमोन आरो गयबारिया रोजाब आरो मा खायोमोन बुं जलि बुं नङाबा लाङा नोंखौ आं थांसै जोंफोर थांसै बुं रोजाब जलि रोजाब हायोलै गाय दे रोजाब रोजाब गुवाहाटी सरियालि रोजाब मादुराव रोजायाखै ओमफ्राय आरोलाय हा आरो गासै मोनसे रोजाबनो लास्ट नाव थांसिनबा दे लास्ट दे सलि जाब दिमालै जावना जामान न'खौ जावबा बायगोन दे रोजाब गासै रोजाबना गासै रोजाबना मानो रोजाबनो हाया दे जलि नाव लानानै बिराद नाव लाना था लानानै नोंखौ लांलां दे थांसै आं थांसै बा गानखौ गासै रोजाबनांगौ दे रोजाब रोजाब फैसा नांगोन हा रोजाबनायनि फैसा नांगोन मेगनाव बेल दानानै दङ फैसा नांगोन हा भिडिअ मोजां लाइक शेयार खालामनांगौ जाबाय गाइस बाय बाय गाइस